हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय। दा लोगोफोर राङारि अनसुंथाइ 50,000खौ सोर मोननाय जायो कभिड स्किमाव गोदान फैबावदों थ' नोंथांमोना आपडेटखौ नायनो हागोन। दायो नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन जायफोरा कभिड-19 जों नोंथांमोना जिउ गोमानांदोंमोन फेमिलियाव अब्ला मोननाय जायो 50,000 राङारि अनसुंथाइ गभर्नमेन्टनिफ्राय। आरो बेनिफ्राय जब मेला जागासिनो दङ। बे जब मेलाया बबेयाव जाबावगोन आरो माब्ला जागोन थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामना होदो। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला, नोंथांमोना जेब्लायबो बेबायदि आपडेट मोननाय जायो। दा जों गिबियाव नायग्रोनोसै जब मेलाखौ बबेयाव जाबावगोन आरो बहा जालांखो थ' नोंथांमोना नायनो हागोन। दा लोगोफोर बेखायनो जों फैबाय मोनसे अफिसियेल वेबसाइटआव जेरावनोखि कभिड-19 माखासे आपडेट मोननाय जायो। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना एप्लाइ लिंकखौ डिसक्रिपसनाव मोननाय जागोन। थ' बेयाव नोंथांमोना चेक खालाम। दा बेनिफ्राय जब मेला नोंथांमोना गोबां खोनादों जानांगौ जब मेला सोलिगासिनो दङ। आरो बे जब मेलाया बबेयाव जादों आरो माबोरै जागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दा बे जब मेलाया लोगोफोर अल आसाम जागोन, बेनिफ्राय गासैबो डिस्ट्रिक्टआव जागोन, बेनिफ्राय खायसेयाव जाग्रोबाय आरो खायसेयाव जाथ'वाखै। बे जाबाय डाइरेक्ट वाक इन इन्टारभिउ आरो बेखौहाय कन्डाक्ट खालामदों माखासे प्रजेक्ट सिस्टेमाव लांदों आरो जे लोगोफोर गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माखासे प्रजेक्टआव लांदों। नेशनेल केरियार सार्भिस प्रजेक्ट दङ मोनसे, बेनि आन्दाराव बेखौ कन्डाक्ट खालामगासिनो दङ। नाथाय जबा प्राइभेटबो जानो हागौ, गभर्नमेन्ट जबबो नोंथांमोना मोननो हागौ। दा बेयाव नोंथांमोनखौ लांनो होदों आरो गांनै फट'कपिस लांफानांगोन, बेनिफ्राय सिभि एबा बाय'डाटा नोंथांमोना लांफानांगोन। नोंथांमोननि बाय'डाटा लांफानांगोन, बेनिफ्राय डाइरेक्ट इन्टारभिउ होनो हागोन नोंनि गासैबो डकुमेन्ट्सखौ लांनानै। दा बेनिफ्राय उदालगुरियाव जाबाय 22निफ्राय जागासिनो दङ 23सिम। बेनिफ्राय टाइमा 10 AM निफ्राय 3 PM सिम जागोन। बेनिफ्राय चिरां बेयाव गैथ'वा लोगोफोर, चिरां आरो बाक्सा गैथ'वा बिटिआरआव। बेनिफ्राय क'क्राझार दङ, स' नोंथांमोननि क'क्राझारा 27आव जागोन डिसेम्बराव। दा बेखायनो नोंथांमोना नैबे PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला, भिडिअनि डिसक्रिपसनाव गासिबो एड्रेस दङ। स' बेयाव नोंथांमोना नायनाय खालामबानो जाबाय, गोबां दङ, गासिबो डिस्ट्रिक्ट दङ। स' नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टआव थ' नोंथांमोना होनो हागोन। बेखायनो क'क्राझारा नोंथांमोना 27आव जागोन आरो बे नोंथांमोननि एड्रेसा जाबाय राजमेला फिल्ड क'क्राझाराव जागोन। अके, स' नोंथांमोना बाहागो लानो हागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ। 10 पास जानाय लोगो लोगो बेनिफ्राय ग्रेजुवेट, डिप्ल'मा, ITI गोबां दङ, थ' नोंथांमोना लानो हागोन, बेयाव बाहागो लानो हागोन। स' दानिया फैबाय जोंहा कभिड-19 स्किम। दा बेयाव जायनि न'खराव फेमिलि मेम्बाराव स' नोंथांमोना कभिड-19 जों डेथ जानांबाय थ' नोंथांमोननि थाखाय 50,000 राङारि अनसुंथाइ फैगासिनो दङ, होगासिनो दङ। थ' बेखायनो नोंथांमोना आरोबाव 22 डिसेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन, बेयाव होखाजोब्बाय। थ' नोंथांमोना आपडेटखौ नुनो हादों। दा नोंथांमोना बे अफिसियेल लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे बेनि एप्लाइआ 22 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जासिगोन। थ' बेखायनो नोंथांमोना रेडि जादो जायनि न'खराव कभिड-19 जों जिउ गोमानांबाय, हासबेन्ड एबा वाइफ जायखिजाया नोंथांमोना फेमिलियाव मोननो हागोन 50,000 राङारि अनसुंथाइ। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबा मोनगोन 50,000। आरो बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ होनोब्ला नोंथांमोना माखासे सार्टिफिकेट नांगौ, जेरै डेथ सार्टिफिकेट, बेनिफ्राय DC अफिसनिफ्राय नोंथांमोना रिपर्ट लानांगोन, अब्लासो बेखौ नोंथांमोना मोननो हागोन। थ' बेखायनो नोंथांमोना खबर लानो हागोन जायफोरा डेथ जानांदोंमोन कभिड-19 जों, थ' नोंथांमोना माखासे रिपर्ट थानांगोन जेरै कभिड-19 पजिटिभ केस, बेनिफ्राय DCनिफ्राय माखासे फरवार्ड नांगोन आरो डेथ सार्टिफिकेट नोंथांमोना नांगौ, अब्ला नोंथांमोना मोननो हागोन 50,000 राङारि अनसुंथाइ। बे जाबाय लोगोफोर कभिड-19नि माखासे स्किम जेराव नोंथांमोना मोननो हागोन 50,000 राङारि अनसुंथाइ। दा बेनिसिम लोगोफोरा आपडेटआ स' 22 डिसेम्बर जानाय लोगो लोगो बेनिया जाबाय एबा जागासिनो दङ आरो लोगोसे बे थाबाय थाथ'गोन, दायो जोबथ'वाखै। बेनिफ्राय जब मेलायाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन। बेनिफ्राय गभर्नमेन्ट जब होगोन ना प्राइभेट जब होगोन बेनि सायाव मेनसन खालामाखै, नाथाय नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव बाहागो लानो हागोन।